मालायफ्रा फेन एसि होब्लाबो पात्ता मोनाखै आंहा दिनै मोनायाव ब्लेंकेट गांनै गांथाम जोमबाबो आग्र मोनाखै थान्दायानो ओरैबायदि लोमजाबायना मैया आङो राबार फानहैदोंमोन आरोना ओरैजाय माबायाव सपनगाव नङा गरायमारि ना गरायबारि होनो सपनगाव बारलांनानै बेहाय लांदोंमोन आं भैरबखुन्द ओरैजाय थांनानै अखा सिजाबोबाय जि लोमजाबाय मोनायाव दा अराङाव थांनो नागिरदों बेखौनो डक्टरनाव एसे नायजाहैनि तनिष्काबो थांफागोननो तनिष्का थांगोन अबाव थांगोन नोङो हा बोरो गान गाना गस्लाया माबाया बोरो सेन्देला अबाव थांगोन तनिष्का हा अबाव थांनो नागिरदों हा ओइ दुदुमनो अबाव थांनो नागिरदों हा अबाव थांगोन इथिं नाहर दे इथिं नाहरलाय अबाव थांगोन हा बाय बाय फिसाजोआ उन्दुलांबाय नै ओमफ्राय ना अरां मेडिकेल मोनफैबाय हाबलांसै र' सिङाव उन्दुबायलै मारामना फिसाजोआ मबाइलखौल' ला बेमारि गोसोम ख्रबनो नायलाय नायजाथावखाया मानसियानो लाजिलायबावोनो ओमफ्राय सिख्लाफोर लोगो मोनगोनखाय इस गुजुनाय स्टाइलफ्रा देखायसिनलायथारो आथिं आखाइ ख्रुब मोनजोबदोंनो ओमफ्राय मैयायो कम्बल गांनै जोमबाबो थोबावाखै उफाय गैया होमबाबो गारिथ' गैजाया नालाय ओंखायनो बाइकजों फैनांबाय आरोना जा मानसिनि दिनै ब्लाड टेस्ट खालामनांगोन दायो ब्लाड टेस्ट खालामनो होदों माबा माबि खालामनो होदोंलै आल्ट्रासाउन्डबो खालामनांगौ नामाथाय बिजि थुजाबाय थै बख'दों थैसो बख'दों थै बख'बा सायोलै सायासै बोरमा बेदर जाखानाय ना इस खानायासो बुथ्रम मोनबाय थादों ओमफ्राय दायो मा खालामगोन नोंखो सिख्लाफोराना गैयालै बेयाव आगोलावसो सिख्लाफोर दंमोन मोनायावसो फैयो सिख्लाफ्रा मोनायाव माबा डिउटि खालामनांगौ कर्स लानायफोरा टाइमसोबा बोरमा बेदर अमा बेदर मोनजानाय नंला नोङो सुजाबायना ना तनिष्का बिथाङा दायो बिजि जाखांबाय रिपर्टखौनो दाबो मोनाखै 1 घन्टा नांगोन 1 घन्टानि उनावसो मोनगोन नालाय फैदो माबा जाहैनोसै मिस्थि जाहैनोसै ORS लोंहैनोसै होनलागासिनो बेमारिया जोंना बेसे गोबाव जाखोमोन नों बिजि थुजायैया दिनैसो थुजाबायना
अबेथिं फैखो ओमफ्राय हा अबेथिं फैखो गारला घन्टा नेनांगौनो ओमफ्राय जों दा मिस्थि जानो होननानै फैदों आरोना हटेलाव बिराद गोथाव जायो मिस्थिया अरांनिया मिस्थि जानोसै एसे निस्का मिस्थि जागोन हा मिस्थि जागोन हा निस्काया मिस्थि जादों अराङाव फैनानै निस्का अबाव फैदों आबुंदो टेस्टि बेखौ लोंगोन बेखौ मिस्थि जाग्रोदो नै नाय दनिस्काखौ ORS बिहरनाया अबेखा नांगौ ORS नांगौ आरो ना बेनो टेस्टि हा मामा टेस्टि फिसा बा बे आंलाय बोरो आंनो गोथाव ना गैला टेस्टि निस्काया अराङाव फैनानै गेलेदोंलै नै बा मोजां मोनथारदों गेलेनो थांसै मामा थांसै फैदो फैदो बिजि गंनै थुजानांबाय दासो एसे मोजां मोनबाय आरो मुलिखौनो थफ्लासे लिरना हरबाय थफ्लासे मुलि बायनानै लाबोबाय अखा सिजाबायना मैया आङो राबार फाननो थांनाया माबायाव गरायमारियाव ओमफ्राय दा नै दसे रेस्ट लादों जोङो लामायाव लाखिनानै अरां बागानाव निस्काया थान्दा मोजां मोनथारदोंलै सायाथारना जायगायाबो नै बिराद बरिया बेहाय दंफां सारि मामा ओइ नै मेया लायथांलाय ओइ थांनांला फैदो थांनांला बिद' मोनो फ्राइड राइस जानोसै दायो ओंखाम उखैनाय मोनबाय नालाय बाथोनानो निस्कायाबो जागोन फ्राइड राइस निस्का आप फ्राइड राइस गुदुं अफ थांलाय ओइलाय आनै ओइलाय गोजौ गाखो लिंहरबावलाय थाब लिंहर माबार लिंहर ओइ होनलाय गारि नों खारबो फैलाय होन लं थंसो फैलाय होन आया